गिबि गिबियावनो जों बासबारि दखरानि सिङाव बासबारि रंजालि बैसागु खुंफुं आफादनिफ्राय साफ्रोमबो बर' माहारि बेजों लोगोसे आसामबासि भारतबासि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव जोंनि रंजालि बैसागु जे फोरबो बे गोथार साननि जे गेदेरफोरनो खुलुमनाय उन्दैफोरनो अननाय आं बेखौ बावहरग्रोबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दा जोंहा बोसोरफ्रोमबो जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोगासिनो दङ आरो बे फालिबोनायनि आन्दोआवनो जोंहा मोनसे गोथौ मोनसे जोङो बिसासजों जों मोनसे सोलायनायखौ जोङो मोनबोदों। दिनैनि समाव जोङो जोंनि गामि सिं सिं जोंनि जेनाखि जोंनि समाज बे समाज बेबस्थाया खुब माने साफायै जोंनि जेनाखि बैसागु खुंनाय बा गुबुन गुबुन माखासे फोरबो खुंनायफोराव साब सिखोन जों बेखौ लाबोनो हादों आरो जेनाखि जोंनि समाज बे खुब सांग्रांथि गोनां जादों। आरो दिनैनि समाव जोङो साननो थाङोब्ला जोंनि जेनाखि उन्दै उन्दै जे गथ'फोर बा इयुन जोलैफोर जों बे उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो दिनै मेगनजों नुहोनानै बिसोरनि खर' मेलेमाव जोङो सोनानै होनो हादों। जों बेखौ मोनसे फोथायनाय दङ आरो फैबाय थानाय समावबो जोंनि जेनाखि समाज जोंनि मोनफ्रोमबो बर' गामिफोराव बेबायदि मोनसे थासारिया जाथों। जोङो दिनै नैबे बासबारि दखरा जे रंजालि बैसागु खुंफुं आफाद बिनिफ्राय जोङो मिजिंथिनाय हागोन जोंनि जेनाखि बर' गामिफोरावहाय जोंनि साफ्रोमबो गामिबासि जोंनि सानसुमै जोंनि माखासे लाइमोनफोर जोंनि माखासे दिथागिरिफोरा बेबायदिनो जोंनि जेनाखि फोरबो जिखुनु माखासे हाबाफारिफोरखौ मोनसे सांग्रांथि गोनाङै जोङो खुंबोनो थाखाय थामथिम जाथों जों बेखौ खावलायगोन। आरो जोंनिनाखि रंजालि बैसागु जे खुंफुंनाय बियो जोंहा बासबारि दखरा हिसाबै 10थि जाबाय नैबे खेबावहाय। दा बिनि गेजेरजों आङो साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि गेजेरावहाय बेबायदि मोनसे मोजां थासारि आरो जोंनि गेजेराव अनलायनाय थासारि आरो बेबायदिनो माखासे मोजां जोंनि इयुन जोलैफोरनो लामा दिन्थिनो हानाय मोनसे जोंनि थासारिया फैथों आं बेखौहाय खावलायनाय थाबाय आरो लोगोसे मिजिंथिनाय थाबाय। आरो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो बे समावहाय रंजालि बैसागु फोरबोनि जे गाहाम हामलायनाय बेखौ फिन खेबसे नैबे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आङो जासिफिनबावबाय आरो आं एसेखिनियावनो आंनि जे सुंद' बिबुंथि आं बेखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोर। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।